सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय बेबायदिनो कासियाबारि गामियाव दंफैयो। दा बे कासियाबारि गामियावबो बेबायदिनो नांगोल भाङा दैया ओरैबायदि संहार खालामदों। दा बर्थमान जुग जुग अखा हानायनि जाहोनाव सारिगिदिं जेरैजोंबो न' खुरख्लानाय एबा बारि बागान खुरख्लानाय सारिगिदिं जेरैजोंबो खुरख्लागासिनो दङ। दा जोङो बेखौनो ओरैबायदि नायदिंगासिनो दङ, भिजिट खालामगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअनि दारै नुलांगोन। आङो बेबायदिनो दै साखाथियाव थाङि एबा बिथांमोननि गामियाव मा मा रोखोम संहार जादों आङो नोंथांमोननो भिडिअनि दारै खिन्थानो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था। जोङो लोगोआव दंफायो जाहैबाय ब्रादार देरहासार इस्लारि आरो बेजों लोगोसे सोमदोन बरगयारि। बिथांमोना आवगोलाव दङ हनै थांगासिनो दङ। बिथांमोनाबो नायदिंगासिनो दङ। दा नुगोन आरो अब्ला नै दैया बेफोरबायदि संहार खालामबाय। नै बेनो आरोना आंनि लेफ्टजों थानायानो दैया ओरैबायदि संहार खालामजोब्बाय आरो हाफोरखौ। दा आङो ओरै नै आमगुरि कासिबारिनि थागिबि ओरै आदानावहाय आं फंनैसो मिथिनानै लानोसै। दा ओरैनो बे हाया बेसेबांसो गोबां खुरखानानै लांजानाय जाखोथाय? बेयाव ओरैनोथ' सिगाङावहाय ओरै दुब्लि गोजामोन। आदसा खुरखांनानै ओमफ्राय बिदिनो ज' थादों, बोसोरथाम बायदि ज' थाबाय। ओमफ्राय नै देग्लायहाय माने उल्था फैफिनदों आरो दैया। आदसा आदसा सेमोनबो फैदोंमोन, सेमोन फैनानै एसे नागारदोंमोन। ओमफ्राय नै देग्लाय उल्था आरो फैफिननाय जाबाय। ओरैनो सरकारफोरनिफ्राय प्रटेकसनफोर मोनदोंमोन नामा? प्रटेकसनथ' नेबाव गैया। ओरै साहाजों जिअ जाबदोंमोन, जिअ जाबनानै एसे बासायदों। ओमफ्राय दाथ' ओरैहाय जेबो आं गैया प्रटेकसननि। ओमफ्राय दा बिदि अबस्थायाव दङ। दा जेनेबा प्रटेकसनफोर मोनोब्ला मोजां आरोना? मोजां, औ प्रटेकसन मोनबाथ' मोजांमोन। दा ओरै आदाया बुंदों जाहैबाय बेयावहाय माने बर्डार प्रटेकसनफोर मोनोब्ला एसेब्लाबो माने बे हाफोरा एबा गामिफोरा सेफटि जागोन आरो। औ एसेबाबो जागोन। दा हनै न'आनो मोननैसो लिरजायोथ'। आदसा बेबो न'मोन, खारनांबाय, दा सेमोना खारनांदों। दा दुखुनांथावनि बाथ्रा, खारनांजोब्बाय। अब्ला लोगोफोर नायनानै लादो। मिथिनो मोनबाय जोङो ओरै आदानिफ्राय नै दैया बेनो आरोना। बोसोरनि गेजेरावनो ओरैबायदि गुवार बे दैया खुरखानानै फैयो आरो ओरैबायदि स्पिड खुरखाबोयो। दा नै देग्लायबो बै ग्रिन ग्रिन नुहुरनाय सिमावसो दंमोन आरो माबाया आब्राङा दैया। दा फैयै फैयै नै दा ओरैबायदि स्पिडआव खुरबोबाय आरो दा बेयो संहार खालामफैबाय आरो गामिफोरखौहाय। दा दुखुनांथावनि बाथ्रा, नायलांबाय थादो। हाया गासिबो नियादि गोजा ना? आदसा, अब्ला खोनानो मोनबाय गासिबो हाया नियादि फात्ता गोजा आरो। बेफ्राव न' दंजोबोमोन आरो दायो ओरैबायदि खारजोबनो गोनां जाबाय आरो गासिबो बारि बागानजों बुंजोबनाय। नै गासैबो गय बागान दंजोबोमोन। दा उफाय गैया, दैनि थाखायनो खारनो गोनां जाबाय आरो। बै खैरोबारि नुनाया बेनि हौरै सोनाबहासोमोन। ओमफ्राय बोसोरसेनो थांनाय बोसोराव बे बोसोरनैजों ओरै फैजोब्बाय। अब्ला गामिनि मानसिफ्रायनो खोनानो मोनदों जाहैबाय बै ग्रिन ग्रिन नुहुरनाय खैरोबारिसिम दंमोननो हाया। दा देग्लायनि गेजेराव बिसिम खुरफैबाय आरो। दा दैया नै बिथिंनिफ्राय फैदों, बिथिं साहा जाहैबाय। ओमफ्राय नै बिथिं डाइरेक्ट सानजाथिं एसे सा सोनाबथिंजायनिफ्राय फैदों आरो नै बिथिं सोनाब। ओमफ्राय बिनिफ्राय डाइरेक्ट फैनानै ओरै हाया गिसिखागासिनो दङ। दा नायदो लोगोफोर, नै जोंहा ब्रादार देरहासार इस्लारि बिथाङाबो भिडिअ खालामगासिनो दङ। नै बेफोरनो आरोना दा खुरखागासिनो दङ। बे न' दंजोबोमोन बेयाव, दा खारनांजोब्बाय दैनि थाखायनो। बैयाव खुरखागासिनो दङ नै गय बागान आरो बेबायदिनो थाइजौ बिफां बायदिसिना नारें बेफोरबायदि बायदि बायदि दंफांफोर दंमोन आरो दायो बे दैनि दारैनो गासैबो खारजोबनांगौ गोनां जाबाय एबा खुरखानानै लांजोबजानाय जाहैबाय आरो। दा नायलांदो अब्ला। ओइ मानसिया थांफागोनलै, मानसिया थांफागोन, मानसिया थांफागोन। दा नैबे गासिगोन आरोना लोगोफोर। नै ओइ लाय नै गाबाय, माबायदि खुरखायो नै। नै नायदो, नै नायदो मा रोखोम खुरखायो आरोना। नै अयथासार गिदिर गिदिर खुरखायो आरो मोखाङावनो, जोंनि मेगनावनो दा खुरखागासिनो दं आरो दैया। बाब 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 बाब।
दा बेनो नै आमगुरि खासियाबारिजों सौनाय दैया ओरैबायदि स्पिड सौगासिनो दङ आरो खुरखागासिनो दङ आरोना नै जोंनि मेगनावनो खुरखागासिनो दङ आरो बैफोरथ' गासिबो संहार जाबोजोबखाबाय दा एक्सुवेलि नै बेयावबो खुरखागासिनो दं आरो हनै बैजोंबो गोगोम खुरखागासिनो दं आरोना दा जों नायगासिनो दं आरो नै बेबो खुरखाबाय नै ओरैबायदि सिन जाजोब्बाय आरोना बियो नै दैयाथ' अयथासार गोथौखा बेयाव दा नै बेफोरबायदि खुरखागासिनो दं आरोना नै आयौ अयथासार गिदिर खुरखाखादों औ गियाखै नों मा बुंनो सानो दे मा बुंनो सानो बुंनायाथ' बेनो माने गामिनि माखासे रायजो राजाजों लोगोसे दुखु मोननांगौ जाहैबाय दा जोंबो माखासे सुक्ति जायगायाव थादोंब्लाबो माखासे गावनिनो बिदा फंबाय हिसाबै जोंबो दुखु मोनो मोदै गनो ओंखारो दा बेफोरबायदि दा बेनो नै लोगोफोर दैया आमगुरि खासिबारिजों सौनाय दै ओरैबायदि स्पिडखा दैया ओरैबायदि गोथौ दा ओरैबायदि खुरखागासिनो दं आरोना